बेहेरगाव ब्लक BSU आरो ग्रीन इनभाइरनमेन्ट ट्रास्ट फर्सनि बानजायनायाव बेसेन लायाजासेनो सानथामनि हाबाफारि लानानै दाउ, अमा, बोरमा, मोसौ बायदि बायदि जिउ जुनार धोन फिनायनि फोरोंथाय होनाया दिनै जोबबाय। ओनसोलनि जिब जुनार फिग्रा आबादारिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानि जिब जुनार फिग्रा आबादारिफोरा सोलोंथाय लाफैनायखौ नुनो मोन्दों। बेहेरगाव ब्लक BSUआ फोरोंथाय होनायजों लोगोसे सोलोंनायनि फोरमान बिलाइबो होगोन होननानै फोरमायदों बेहेरगाव ब्लक BSUनि आफादगिरि क्रिन्जय बर'आ। लोगोसे बेबायदिनो समाज जौगानाय, आबहावा सोदांनाय आरो फरायसाफोरनि सोलोंथायनि खामानि मावलांबाय थागोन होननानैबो फोरमायदों। सोलोंनायनि आदबजों फेनानै मुलाम्फा मोननानै नखरफोरा जौगानांगौनि नोजोरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों आफादगिरि क्रिन्जय बर'आ। जिब जुनारनि रोंग'सार गेदेमाफोरनि गेजेरजों फोरोंथायखौ होनाय जादों होननानैबो मिथिहोबावो बिथाङा। नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। थांनाय 1, 2 आरो 3 माने दिनै जोङो सानथामनि मोनसे हाबाफारि लादोंमोन। जोंजों लोगोसेनो ग्रीन इनभाइरनमेन्ट टास्क फर्स होननाय मोनसे NGOजों लोगो नांनानै जोङो बेहेरगाव ब्लक BSUआ मोनसे बेसेन नाङै जे जायफ्रा जिब जुनार फिसिनानै जाग्रा आबादारिफोर, रायजो राजाफोर बिथांमोननि बहुतानो बिथांमोना बुंदोंमोन जे बिदि मोजां आबाद जेनेबा जोंनि जि आबाद मावनानै जानाय बा फिसिनानै जानाय बेफोरनि सोमोन्दै एसे मोजां नोजोर होनानै गोजौ लेभेलनि मास्टारफोर लाना फैनानै जोंखौ जुदि फोरोंथाय होयोबा मोजां मोनगोन होनना बुंनाय लेखा जोङो बेखौ जोंनि बेहेरगाव ब्लक BSUनि टिमजों रायज्लायनानै आरो बेहेरगाव ब्लक BPF जों रायज्लायनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। सेन्ट्रेल लेभेलाबो बेखौ आं मोनथिया लागोन लाया, खिन्थु जोंनिया मोनसेल' खोथा, जोङो बेहेरगाव ओनसोलनि हिसाबै जों बेखौनो बुंगोन, जों सात्र संगठन हिसाबै जोङो ससियेल एक्टिभिटिस बा समाजनि जौगाथायनि खामानिखौ मावलांगोन। थ' सेन्ट्रेलनि खोथाया आलादा, माने सेन्ट्रेलाव सावरायगोन निस्सय, जिहेथु दा जिहेथु गभर्नमेन्टबो फैखाबाय BPFआ, थ' निस्सय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बिनि सायाव मोजां इनिसियेटिभ लागोन। दासान्दिथ' बिदि जेबो अनसुंथाइ मोनाखै। नंगौ, अनसुंथाइ माने जोङो जिहेतु बेहेरगाव डेभेलपमेन्टआव TCLC मासिगिरि बिथां बिक्रम दैमारि आदा दङ, बिथाङानो एसे जोंखौ अनसुंथाइ होदों आरो बिथांनि बिथोन मथेनो बे खामानिया जादों। लोगोसे बिथांजोंनो लोगोसे जोंनि गोबां ससियेल वार्कार्सफोर दङ, समाज सिबियारि, बिथांमोनहाबो एसे अनसुंथाइ होनानै दिनैनि जि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोंखौ मदद होदों। जिहेतु गामि ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि आङो बेहेरगाव ब्लक BSUनि आफादगिरि जानानै जोंनि टिमनि जानानै आं बेखौनो बुंगोन, गोजोननाय फोरमायहरगोन बा गोजोन्थों नोंथांमोना जिहेतु जोंखौ एसेबां गोजान गोजाननिफ्राय फैनानै मदद होफैदों। दिनै नट अनलि बेहेरगाव, जोंनि बेहेरगावनिल' गैया, बेवहाय हरिसिंगानि दङ, अदालगुरिनि दङ, माजबादनि दङ, बागानपारानिफ्राय फैदों, तामुलपुरनिफ्राय फैदों, खैराबारिनिफ्राय फैदों, आप टु बायहाथा सारियालिफोरनिफ्रायबो गोबां आबादारिफोरा दिनैहाय बे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। उननि समाव बेहेरगाव ब्लक BSUआ निस्सय मोजां सोंथि जोङो लादों। BSU हिसाबै जोङो सावरायनायनि गेजेरजों जिहेतु जोङो आवगायनिफ्रायनो बुंबोबाय थादों, सात्र संगठन हिसाबै जोङो ससियेल एक्टिभिटि बा सोलोंथाइनि बेलायाव जोङो खामानिखौ मावलांगोन। बिब्दिनो जोङो फैबाय थानाय समाव जेनेबा जिहेतु जोंहा सामार भेकेसन जागोन, बे सामार भेकेसनाव जोङो ADREनि बे जिहेतु 3rd ग्रेड 4th ग्रेडनि थाखाय साख्रिनि थाखाय जि इन्टारभिउ होयो, बिथांमोननि जि माखौ नोजोर नायनानै जे अभाबखौ नोजोर नायनानै जेनेबा जोंबो एसे मदद होनो हायो नामा, बिनि थाखाय जोङो 15 साननि थाखाय मोनसे मा होनगोन कचिं लानाय जागोन, बेखौबो जोङो लानाय जागोन। प्लास आरो बेजोंनो जोङो जिहेतु जोंनि BTCआव बा जोंनि नर्थ इस्टआवनो जोङो बयबो मिथियो जे फुटबलनि बेलायाव बहुद मोजां आगबारिनाय बा जौगाथाय। थ' जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो गामियाव गोबां क्लाब दङ,
गोबां बिब्दिनो फिसा फिनला उन्दै गथ'फोरा फुटबल गेलेयो। नोंथांमोना मोनथिगोन जोंनि डिमाकुसियाव स्टेडियाम दङ, भेरगाव स्टेडियाम दङ। थ' बिनिफ्राय गोबां जेनेबा मा होनो गेलेगिरिफोरा ओंखारबोगासिनो दङ। लोगोसे जोंनि अर्गें क्लाब दङ डिमाकुसियाव, वान अफ दा फेमास क्लाब होननानै बुङोबा जों अर्गें क्लाबखौ मोनथियो। थ' बिब्दिनो जोङो बेफोरखौ नोजोर होनानै जोङो 30 साननि थाखाय बेसेन नाङि मोनसे जेनेबा कचिं होनो हायो नामा, बिनि सायावबो जों सावरायगोन आरो सावरायगासिनो दङ। जोंनि गोजौ लेभेलाव सावरायगोन, डिस्ट्रिक्ट लेभेलाव सावरायगोन। जिहेथु जोंनि ओनसोलनिनो भेरगावआवनो जेनेबा खैराबारि बियाबनि मानगोनां EM लोमस्राव दैमारि सार, बिथाङा दिनै इउथ वेलफेयार स्पर्ट्सनि सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै बिबान लानानै दङ। बिथांजोंबो जों सावरायगोन। जोंनियावनो दङ 45 नं भेरगावआव MLA बिथां महेश्वर बर' सार, बिथांमोनजोंबो जों सावरायगोन। बेजों लोगोसे बिक्रम दैमारि सार थाहैबाय, जगदीश सार थाहैबाय, करुणाकान्त स्वर्गियारि सार थाहैबाय। बिब्दिनो अनेक लिडार्सफोरा जोंहा दिनै भेरगावआवनो बख' बाख खालामगासिनो दङ बा पार्टि सालायगासिनो दङ। बिथांमोनजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों नैबेफोरबायदि हाबाफारिखौ जों लागोन।